नमस्ते खुलुमबाय आं दीप्ति बसुमतारी मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल इंडिया 2025 नोंथांमोना मिथिखागौ जानो हागौ जे आङो मिस फ्रेंडशिप इंटरनेशनल 2025 पेजेंटनि कम्पिटिशनाव आङो बाहागो लाफैदों आरो बे बादायलायनाया जोंनिया चाइना हादराव जागासिनो दा दिनै फैनानै जोंहा 12th टेस्ट जाफैबाय आरो आङो जोबोद गोजोननाय मोनदों मानो होनबा नोंथांमोना आंखौ जोबोद सापर्ट खालामगासिनो आङो गोबांथार नुनो मोनदों गोबांथार निउज हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि चेनेलखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय लाइक खालामबानो जाबाय कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नोंथांमोननि अननायाव आंनि बे फिसा चेनेला एसे जौगानो हागोन लोगोफोर ओमफ्राय दिनैनि मेन टपिक भिडिअ'आनो जाहैबाय लोगोफोर जोंनि बर'निनो फिसा सासे दीप्ति बसुमतारी बिथाङा एक्ट्रिस बिथाङा दा फेशन श'आवबो बाहागो लाहैदो चीन हादोराव दा बिथांखौ मोनसे भटनि गोनांथि जाना फैदो लोगोफोर बिथाङा ससियेल मिडियायाव फैनानै दा फैगौ नभेम्बरनि 5th मायथाइयाव बिथाङा बिथांनि फेशन श' जानो थांगासिनो दा बेवहाय बिथांखौ जोङो बयबो बर' माहारिफोरा बा बर' रायजो राजा बिथांमोना गासिबो बिथांखौ देरहाहोनानै चीन हादोराव फेशन श' सोलिगासिनो बिथांखौ बेनिफ्राय जोङो भट होनानै देरहाहोनांगौ लोगोफोर दा बिथाङा बेनिखायनो खावलायदों जोंखौ बयबो बर' माहारिखौ बा बर' रायजो राजाफोरखौ गुरै खावलायदों ससियेल मिडियायाव फैनानै ओंखारनानै बिथाङा दा 5th नभेम्बराव जानो थांगासिनो बिथांनि बे फेशन श'आ दा बिथाङा जुदि देरहाना फैयोबा जोंनि बर' हारिनि थाखायनो गोग्गाथाव आरो सिनायथि जागोन चीन हादोराव बेसेबांबा गोदोर हादोर बयजोंबो सिनायजानाय हादोर नङा होनबा दा ससियेल मिडियायाव गोबाङानो बुंदों बा बखिनाय नुदों जे जोंनि बर' हारिनि ड्रेस गाननाय जायाखै दा बेफोरखौ बुंबाय थानो नांलाया आरो नङा होनबा बिदि माने गावनि ड्रेस गानाखै माबा गानाखै जिखिजाया जों बर' हारि होननानै सिनायनो हागोन नङा होनबा दा फेशन श'फोराव एसेबां माने बर'नि ड्रेसफोर गाननो माने सोलाबाबो जानो हागौ बा बिथांनि साननायफोरा थिंकिंफोरा एसे बेलेग जानो हागौ जे बर'नि ड्रेस गानाबा गानो बायसा मोनदां बर' ड्रेसफोर थेवबो माने फेशन श'फोराव एसे बोरैबा जाहैगोन देरहानाय नङा बिथांनि बे फिउचारफोर माबा मोनसे साननो हानाय दा जिखियानो जा लोगोफोर बिथांखौ जोङो बर' हारिनि हिसाबै बर' हारिनि फिसाजो हिसाबै जों बिथांखौ बयबो सापर्ट लायनांगौ देरहानांगौ आं बेखौनो खावलायो जोबथारनायाव बिथांनि भटनि टाइम सफैगोन अब्ला बिथाङा मोनसे डिसक्रिपसन लिंक हरगोन 5th नभेम्बर मायथाइयाव माने डेट टाइम जाबा बे लिंकआव थांनानै बिथांनि प्रफाइलाव भट होनांगौ लोगोफोर गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोबथारनायाव बेखौनो बुङो आंनि बे फिसा चेनेलखौ नोंथांमोना अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय दे थेंक इउ